हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर एमटिएस बेनिफ्राय यूडीसी साख्रि सफैदों बेनो जाबाय लेबार डिपार्टमेन्टआव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन 10 पास एचएस पास डिग्री पास जानायफोरा आरो लास्ट डेटआ 15 फेब्रुवारिसिम थागोन। नोंथांमोना जायफोरा इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालामनो हागोन। जेबो डिप्ल'मा नाङा, नोंथांमोना जास्ट 10 पास जानाय लोगो लोगो एमटिएस पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। गासै दङ 17 आरो बे जाबाय अनलि नर्थ इस्टनि थाखायल' लोगोफोर, अल इन्डिया नङा। दा बेखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय लोगोफोर बड जब इनफो अफिसियेल नेम लाबाय, नोंथांमोना आन्दायनांला। दा जेब्ला जों अफिसियेल हम पेजाव फैगोन अब्ला नोंथांमोना बे क्लिक हियार टु साबमिटआव थुनाय लोगो लोगो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बेनि सायाव नोंथांमोना भिडिअ नांगौबा नेक्स्टआव लाना फैगोन, कमेन्ट सेक्सनाव येस लिरबानो जाबाय। दा बिदिब्ला गोबाव खालामा लोगोफोर, जों थांसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै जे सोर एप्लाइ खालामनो हामारो आरो लोगोसे जोंहा मा नांगौ फरायनाया एन्ड नोंथांमोना पार्सेन्ट नांगौ नामा, गोबां सोंलु जायो बाट बेयाव पार्सेन्ट नाङा, नोंथांमोननो खिथाखाबाय जायखिजाया 10 पास बिनिफ्राय डिग्री पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। तो बेनिफ्राय लोगोफोर चेनेलखौ एसे एडिट खालामबाय जाहाथे नोंथांमोना गोरोन्थि दा बुजि, मानोना माखासे जाहोन जादों बिनि थाखायनो एसे चेन्ज खालामबाय। बेनिखायनो ब्रेकेटआव आङो अफिसियेल लाबाय जे दायो चेनेल नेमा बड जब इनफो अफिसियेल जाबाय। तो नोंथांमोना जाहाथे आन्दाया। दानिया जों नायनोसै फैदो। दा अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों, बेनो जाबाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जागोन। बेयाव लोगोफोर बेयाव माखासे एग्जामनि बाथ्रा होआखै, नाथाय एग्जाम जागोन जाया बेनि सायाव दायो अफिसियेल नटिफिकेसनाव मेनसन खालामाखै। बेनो जाबाय पस्टआ रेगुलार जाजोबगोन गासैबो गभर्नमेन्टनि, आरो पस्टआ एमटिएसआव गासै 17 दङ। बेनि गेजेराव जोंनि एसटिआव गैयाब्लाबो आनरिजार्भआव दङ 7, बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय इउडिसिआव सासेल' दङ, नोंथांमोना नुनो मोन्दों ओबिसि, स' नोंथांमोना बाहागो लानो हागोन मानोना बे जाबाय स्पेशेल फर नर्थ इस्ट। दानिया स्केल पेखौ नायोब्ला एमटिएसआव 18,000निफ्राय जागायनानै 56सिम दङ, बेनिफ्राय इउडिसिआवहाय 25निफ्राय लानानै 81,000सिम दङ। स' लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों स्केल पेया जोबोर बुरजा। बेनिफ्राय बैसो आरो फरायनाय, दा नोंथांमोननि फरायनाय इउडिसिआव डिग्री पास खालामनांगौ जायखिजाया स्ट्रिम, बेनिफ्राय एमटिएसआव 10 पासआनो एप्लाइ खालामनो हागोन। डिग्री पास एचएस पास गासैबो हागोन एमटिएसआव। आरो बैसोआ एमटिएसना 18निफ्राय 25 इयार्स, बेनिफ्राय जोंनि एसटिफ्रा 5 इयार्स बारा मोनो 30 जागोन। आरो लोगोसे इउडिसिआव 18निफ्राय 27 इयार्स, नाथाय जोंनि एसटिफ्रा 5 इयार्स बारा मोनो, बेखायनो 32सिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। आरो लोगोफोर एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 15 फेब्रुवारिसिम थागोन। अफिसियेल लिंकआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ, आं लिंकखौ होखाबाय। दा बेखायनो डिसक्रिप्सनाव नोंथांमोना अफिसियेल एप्लाइनि लिंकखौ मोनगोन, आरो लोगोसे नोंथांमोना हानायसेबां एप्लाइ प्रसेस भिडिअ लाना फैगोन, मानोना लास्ट डेटआ गोबां गोबाव दंबावो। स' नोंथांमोना जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो दं एप्लाइ खालामनो हागोन। दा लोगोफोरजों एप्लाइ खालामबा नोंथांमोना फनावनो एप्लाइ खालामनो हायो, नाथाय मोनसे बाथ्रा, जेब्लायबो नोंथांमोना फनखौहाय रटेट मड खालामनांगौ, अब्लासो एप्लाइ खालामनो हायो। आरो जों रेजिस्टार खालामनानै बेबायदि जों आइडि लानानै बेसिक इनफो, बेनिफ्राय फट' सिगनेचार आपल'ड जोङो डकुमेन्ट्स खालामनो हायो, आरो अब्लानो जोंहा साक्सेस जागोन। आरो बे एप्लाइआ सेम एसबिआइ एबा जोंहा माखासे बेंकिंनि साख्रि एप्लाइ जायो, थिग बेबायदिनो सेम टु सेम नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ, अब्लानो साक्सेस जागोन। स' लोगोफोर बेनोसैमोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फुल भिडिअ एप्लाइ प्रसेस लाना फैगोन, जाहाथे नोंथांमोना नायनो बावा।